सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बरायनाय आरो मान होनाय हाबाफारि लादों। राङापारा फरायसालिमानि डिजिटेल सावरायमा नयुङाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जथुमायाव गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरि बिथांमोनखौ बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव बानजायगिरि मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' लोगोसे डक्टर प्रणबज्योति नार्जारी आरो सोद्रोमा पनिधर बसुमतारी बिथांमोनखौ बरायनाय जायो। बे बराय फोरबोआव बाहागो लायो राङापारा फरायसालिमानि गोरायुं डक्टर रन्जन कलिता आरो लेङाइ गोरायुं मनिन्द्र कुमार बैश्य बिथांमोना। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारि आरो गोबां बारग' दैदेनगिरि जिल्लानि गोबां बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायजों बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जालाङो। बर' थुनलाइ आफादनि थांनाय 6 बोसोर गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावनायनि उनाव देग्लाय जोंनि 62थि बोसोरारि जथुमा बे जथुमानि थान्दै आफादा आंखौ फिन मिरु आफादनि सासे लेङाइ आफादगिरि महरै बिबान होनाय एबा सायख'नायाव आं थान्दै बिथांमोनखौ साबायखर जासियो, बर' थुनलाइ आफादखौ साबायखर जासियो आरो दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै लेङाइ आफादगिरि महरै सायख'जानायनि थाखाय आंखौ जि बरायनाय हाबाफारि लादों बेयाव आं गोजोननाय फोरमायदों आरो बर' थुनलाइ आफादनि आरो बर' माहारिनि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय आं अरायसम गावनो थियारि जानानै थागोन आरो उन्दैनिफ्रायनो माहारियारि आफादफोरजों खामानि मावबोनाय मोनसे हुदा थानायलाय इयुन समावबो बिबान थाबाबो आरो बिबान थायाब्लाबो बर' माहारिनि मोजांनि थाखाय अरायसम खामानि मावलांनो थाखाय नाजागोन आरो देग्लाय सनितपुर जिल्लायाव आंजों लोगोसे प्रणबज्योति नार्जारी बिथांखौबो सासे नेहाथारि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि मिरु थान्दै जथुमा सायख'नानै होदों। बिनि थाखायबो सनितपुर जिल्लाबासि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो पनिधर बसुमतारी बिथांखौ सासे सोद्रोमा हिसाबै सायख'हरदों आरो जों साथामबो कलेजाव जों खामानि मावो दासान्दि आरो गोजौ सोलोंथाइ गोनां मानसि हिसाबै सनितपुर जिल्लानि बर'फ्रा गोदान बिबानगिरिफोरनि फारसे आसा खालामदों, मिजिंथिदों आरो आंहा फोथायनाय दं गोदान मावफुं आफादाबो जोबोद गोख्रोङै खामानि मावनो हासिगोन। आफादगिरिया सासे सानगोरों मानसि, बैसोगोरा मानसि, बर'नि इन्टेलेक्सुवेल पार्सन आरो गाहाय नेहाथारि जाय सायख'जादों बिथाङाबो गोबाव समनिफ्राय खामानि मावबोनाय रोंगौथि थानाय सासे मानसि। बे हिसाबै आङो बर' थुनलाइ आफादा इयुन समावबो मोजाङै खामानि मावलांनो हागोन बेखौ आं फोथायदों। बिनि सायाव मा बुङो? बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावनाय समाव आं गिबि खामानि हिसाबै आङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेरावनो आं बिबान राननायनि खामानिखौ मावदोंमोन। डिसेन्ट्रेलाइजेसन अफ रेसपन्सिबिलिटिस बेखौ खालामदोंमोन। आङो लेङाइ आफादगिरि बिथांमोनखौ सोरखौबा थुनलाइ बिथिङाव खामानि मावनायनि दायित्व होदोंमोन, सोरखौबा एकाडेमिक आरो सोरखौबा आफादारि बायदिसिना जेंना आरो बिथिंफोरखौ लानानै बेबायदिनो नेहाथारिफोरखौबो जोङो सायख'नानै होदोंमोन। सोरबा अफिसियेल खामानि मावगोन सासे नेहाथारिया जोंनि मावख'नि जिफोर गुबुन बिथिंफोर बेखौ नायगोन आरो गुबुन सासे नेहाथारिया थुनलाइयारि जौगानाय जोंनि मावनो गोनां खामानिफोर बेफोर बिथिंखौ नायनायनि बेबायदि आङो डिसेन्ट्रेलाइजेसन अफ पावारनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जि खामानि मावनायनि आदब बेखौ गोख्रोंसिन आरो गोख्रैसिन खालामनो नाजादोंमोन। मेट्रिक आनजादाव सोंथि बिलाइनि जि सिगां फोसावजानाय बेथ' गोख्रों रावजों सोंखारिनो गोनां बाथ्रा आरो सरकारा एबा सेबाया बिनि सायाव जि रोखोमनि जोथोन लानांगौमोन बेबायदि हयथ' लानायाव फेलें जादों, जायनि थाखाय बेबायदि जाथाया सोमजिदों। जों सरकारखौ खावलायो जाहाथे बेबायदि जाथायफोरा जाहाथे इयुनाव जाया आरो CIDनि जि इनकुवेरि होदों बेनि रिपर्टआबो थाबनो ओंखारनांसिगौ आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ।
दा आसाम सरकारा NEP खौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव आसामनि गोबां हाई स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारि थाखोसिम आपग्रेड खालामनो थांखि लादों आरो डेफिनेटलि बर' बिजोंनि हाई स्कुलफोरखौबो हायार सेकेन्डारिसिम लांनांगोन बे बिथिङाव सरकारा गिबि खेबाव बड'लेण्डनि बाहेराव गं 16 हाई स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनायनि मोनसे अफिसियेल प्रसेस खालामबाय थादों आरो BTRनि सिङावबो माखासे फरायसालिफोरखौ आपग्रेड खालामनायनि मोनसे प्रसेस सोलिबाय थादों आरो फोरोंगिरियाथ' जेरावबो गैखाया दा बे गोदानै आपग्रेड जानाय जेसेबां जोंनि हाई स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारि खालामगोन बेयाव गोदान एपइन्टमेन्ट होनांसिगोन दा बे गोदान एपइन्टमेन्ट गोदान फोरोंगिरि थिसनथायनि फर्मुलाखौ दाबो सरकारा फोरमायथ'वाखै माने रायजो राजानो मिथिहोआखै जानो हागौ बे ट्रेन्सफार एन्ड एडजास्टमेन्टनि गेजेरजों फार्स्ट फेसआव बेखौ खालामगोन आरो बेनि उनाव एडिसनेल गोनां जानाय पस्ट क्रिएट खालामनायनि मोनसे राहा लागोन जों सरकारजोंखौ जेब्लायबो नारसिनगोन जाहाथे बर' बिजोंनि आपग्रेड जानाय हायार सेकेन्डारि स्कुलफोराव जाहाथे नांगौ जखानि फोरोंगिरि मासे सोरजिनानै एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्था लानानै जाना जोबोर गोजोननाय मोन्दों रंजाखुसि मोन्दों बेखायनो सानै बिबानगिरि मोननानै जथेस्थ' माने गोजोननाय मोन्दों आरो जों जाहाथे जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव माने जेंना जेंसिया बांसिनथार गुबुन जिल्लानि मादाव बेखायनो जों देग्लाय लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' सारखौ आरो नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारिखौ मोननानै जों माखासे आरो थालांनाय जाखिनि जेंना जेंसि फरायसालिफोरनि बेखिनिखौ मावफुंसारनो हागोन बेखौ मिजिंथिदों थ' बे पस्टनि बेलायावहाथ' जों खावलायनोसो हायो जों अलरेडि डाटाखौ बुथुमनानै आइएसखौ लोगो हमनाय माबा सोलिगासिनो दङ स' गाबोननो थांनाय जागोन दा हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामगोन बे डाटाफोरखौ जेरै नागिरदों बेखिनिखौ बुथुमनानै जों रेडि खालामगोन बेथ' दुखुनांथाव बाथ्रा जादों बेयाव बर्डनि दुखु दङ आरो जा प्रेस दङ बिथांमोननि एसे फैसार मोननायनि मोनसे सुलु बाहायदों होननानै जों सानो आरो माने बार बिबायदि जुदि पेपार लिक जानानै जुदि बेक खालामबाय थायोबा जायफोर उथिहांबोनाय जाय माने आनजाद होग्रा गथ'फोर बिसोरनि भबिष्यतखौ माने धंस खालामनायनि अनगा जेबो जायो समाजारि बिथिङाव लाइमोनफोरनि थोजासे मदद नागिरो बिथांमोनानो भबिष्यत हादरनि नोगोरारि जिल्ला बे हिसाबै बिथांमोननि मावनांगौ खामानिया गोबां दङ बे हिसाबै जों बिथांमोनखौ जों लोगोहा थाफानानै जाखुनु जौगानाय थुनलाइयानो जा हारिमुआवनो जा माने जाथिनि हारिनि खामानि मावनायहा जाहाथे लोगोसे नांजाबफानानै खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायखौ जों लुबैयो थ' गासैबो प्राइमारिफोरा माने गुदि आफादफोरा एखे नङा खायफाथ' एकदम गोलैसोनानै दं जेनेबा घरामारि बेवहा राव रुङा बेयाव सिगां बर' बिजोंनि फरायसालिफोर दंमोन दा गासैबो गैला बे हिसाबै बाबारिया उथ्रिलांनाय समाव माबा थासारियाव फैदों बे हिसाबै नाहरबारिया गंनैल' LP स्कुल दङ हाई स्कुलथ' गैखायानो बेवहा बे हिसाबै टेस्टफोराथ' गैखायानो रावनि जेंना आरो फोरोंगिरि जेंनानि थाखाय फरायसालिफ्रा थैनाय लामायाव थांदों बे बिथिङावहाय जों सिगाङावनो थांखि लाखानाय दङ जाहाथे बर' बिजों स्कुला थाया जानो हागौ जाहाथे जों माने गाव न'खरावहा रायज्लायनाय जाहाथे बर' रावा थांना थायो बेखौ बे हिसाबै जों सिगां थांखि लानाय हिसाबै बेखौ घरामारि जाय जेरावहा माने असमिया रायज्लायो बेयाव थांनानै बेखौ बे बिहामजोफोरखौ लानानै जों एवारनेस प्रग्राम लानानै जाहाथे न'खरावहा गावनि गथ'खौ बा गावनि हौवाखौ माने न'खर सिंनिफ्रायनो माने राव रायज्लायनायखौ जागायनो जों एवारनेस